आं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसाबगिरि नेहाथारि कान्तेस्वर बरगयारी नै आंजों दंफायो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि सानसुमा कुमार बड'सा आरो लाइमोन आफादनि सोद्रोमा राजिब बसुमतारी। जों दिनै गासै बर' रायजोखौ आरो बिटिसि बासिखौ खावलायनो नागिरदों दुलाराय बाथौ गौथुम जानानै फैगोन 7 मेआव क'क्राझार समस्तिनि जि लकसभा समस्तिनि जि एमपि इलेक्सन फैगासिनो दं बेवहाय बिटिसि बासिनि गासै रायजो राजानि गाहामनि थाखाय आरो बर' रायजोनि गाहामनि थाखाय जों आइ आफा रायजो राजाखौ खावलायगोन दिनै दानि बिटिसिनि सरकार सालायनाय इउपिपिएलनि सरकारा जायखौ जोङो आसा खालामदोंमोन बिथांमोना बिराद बर'लेण्डनि मोजां खामानि मावगोन नाथाय दिनै जों नुनो मोनबाय बिथांमोना मोनफ्रोमबो हाबाफारियावनो फेलें आरो बिथांमोनखौ आसा खालामनांगौ खुनु बाथ्रायानो गैला बिथांमोनखौ नेनांगौ जेबो बाथ्रायानो गैला फैगोन क'क्राझार लकसभा समस्तिनि जि बिसायख'थि बेवहाय जोङो इउपिपिएलनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनानै बर'लेण्डनि माबा मोनसे मोजां खामानि मावनो हागोन बेखौ आसा खालामनो हाया बेनिखायनो दुलाराय बे बिटिसि ओनसोलनि रायजो राजाखौ खावलायनो सानदों आरो क'क्राझार लकसभा समस्तिनि रायजो राजाखौ खावलायनो सानदों गासै बिटिसिनि मोजांनि थाखाय फैगोन बे लकसभा समस्तिनि बे बिसायख'थियाव बिपिएफनि बिजाथि मानब गेदेर खाम्फा बरगयारीखौ बयबो गोसो गोरबोजों भट होनानै देरहाहोनांगौ आरो बिटिसि रायजोनि बर' रायजोनि बर'लेण्डनि मोजां हाबानि थाखाय बिथांखौ बयबो समर्थन होनांगौ होननानै जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायदों। इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिनजिब्रै इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों। जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन। बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे एमए नङाब्ला बिए उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बिएड नङाब्ला डीएलएड कर्स लानाय जानांगोन। फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन। दानबान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा एसएमसिनि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन। गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों वाट्सएप एपआव दैथायहरनो हागोन। सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन। बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।